दै बुरि देहा आगै आगै लासैनि आं दाबो सिखारा आफियाना आफे सिखाद' सातथा आठथा जालांबाय माला सिखारगोन फालाय आफे सिखाद' आयौ दाखोरफोरा नै दाउफोरा बोरै खिनानै गालांजोबखो नै साइकेलफोरखौबो माबायदि दोनदों फालाय साइकेलफोरखौबो बे फिसाला उन्दैयाबो जेबो मिथिथारा जानला मानला बानायना दोनफैथारो सिखाद' आफे सिखाद' हाबाब जोङो माला सोरांगोन जायो उन्दुनो हाया हर फाथोला मोदोम साफ्रेबायनानैनो थानांगौ जायो बिखुंफोरा इमान सायो हा नोंसोरलाय माबायदि इमान उन्दुनो मोजां मोनो फालाय हरफोरावलाय माखौ सानबाय बायनानै थायो फालाय दाबो सिखारा सिखादो नै आङो माबा ना ओंखारदोंनो आफि आं ना सानो थाङो दे सिखादो नै सिंखि सानायफोरानो हाला आदै सिंखि सानायानो हाथारला मा जाखो बेरे फुंजानि दाउखा बायदि गा होख्रावबाय थानाय बेरे फुंजानि मा जाखो मानि हारला जाखो आंबा हराव उन्दुनो मोनाखै सानबाय बायनानैनो नुवाखै खानायफोरखौ बोनोबो मोना मानोबो मोना फैसा थाइसेबो होनो हाया हौवायाबोथ' हौवा गैया आरो नों बुरियाथ' बिनि लावथिखौनो हय गारहरनोसै बिनि लावथिखौ बिनि सिं ओरै गंनानै आफि होननाया आंजों सोलिगोन दानख्रेबजोबगोन आं बिनि माबाखौ गनखौ बेरे फुंजानि होख्रावबाय थाग्रा बे फैसा बिनायखौबो होनाया फिसालायाबोथ' फिसाला दानो थांनानै जोनानै बेलथायहोगोन आं बुरिजों फिसालाजों एखेथार आंहाबा खानाय बोनानै आरामनो हाय हेल' होननो लुबैदों खानायफोरखौ आराम बोनानै बेरायनो लुबैदों गोजानाव थांनो माबा रुनांबाय थागोन जोनानै दानो हाथाय गहोमारलायगौहां थैनोबो रोङा फाफि बुरिया थैबाबो हामसिगौ होमबासो सुख मोनसिगोन आं बालखौ